जिसुआ सुमफ्रामारि long live. Long live, long live. जिसुआ सुमफ्रामारि long live. Long live, long live. BPF long live. Long live, long live. BPF long live. Long live, long live. जोंनि बे बिक्रमपुर गामियाव मेडिया नोंथांमोन सफैनायनि थाखाय जोबोद गोजोननाय मोनदों जोङो। दा बाथ्राया जाहैबाय नैबे जोंनि दा बिक्रमपुर नोलोबारि लामाखौ दा जिथु सेन्ड ग्रेभेल होदों, बे सेन्ड ग्रेभेल होनाया खुनु गभर्नमेन्टनि मोनसे जब नङा आरो बे जब नङैखायनो जोङो जोंनि सासे मोजां सानसुमै बिथां जिसुआ समफ्रामारि बिथाङा दिनै जोंनो एसेब्ला माने अबदान खालामफैदों। माने गावनि गोदो इलेकसन पिरियडआव बुंनाय मथे जे गोग्लैसोना थानाय, जेराव मानसि थाबायजाया, जेराव साइकेल सालायजाया आरो जेराव बाइक सालायजाया, हाब्रु दैब्रु जानायफोरखौ आङो आंनि आखाइजोंनो, आंनि गारिजोंनो आङो बे सेन्ड ग्रेभेलिंखौ होगोन होननानै बिथाङा खोथा होदों। बे खोथा होनाय हिसाबै दिनै जोंनि बिपिएफ हान्जाया जेनदोंब्लाबो बिथाङा गावनि आंगो गोसोजों गामिखौ अनसायनानै आरो रायजो राजाफोरखौ मोजां मोननानै दिनै बिथाङा गावनि थाखा फैसाखौ गावनो व्यय खालामनानैब्लाबो बिथाङा दिनै जोंनो बे सुन्दर एखेबारे सरबखौ मोजाङैनो खुंफुंना होबाय, मावफुंना होबाय। सेन्ड ग्रेभेलिं गैयाब्लाबो 50 ट्रेक्टारसो बिथाङा एखेबारे फुंनिफ्रायनो सानसे आरो गाबोन सानसे नांबावगोन बिथांनो बेखौ फिलाप, फुल फिलाप खालामनो। बे लामाया गासै जोंनि बे बिक्रमपुर नोलोबारि बे उत्तरपार होनना बुङो, ओरै साजों उत्तरपारा। उत्तरपाराव जोङो गासै जोंनियाव गासै बे उत्तरपाराव गैयाब्लाबो 40 घरसो न'खर दङ। ओइ बे लामायानो गासै ओरै सोरखिलांदों, सोरखिलांना हौरैहाय जोंनि बे एलपि स्कुलजों नुजाहैगोन। दा बे लामाखौ बिथाङा फुलफिल खालामना होगोन होननायखाय जोङो जिसुआ समफ्रामारि बिथांखौ जोंनि गोसोनिफ्राय खौथि खौथि रोजा रोजा साबायखर बावनाय थाबाय। आरो अदर भबिसत बिथाङा आरो बेनिख्रुइ साबसिन हामसिन खामानिखौ जोंनियाव मावना होफैगोन होननानै जोङो आसाबादि। आरो जोंनि बे बिथांनो जिथु बाख्नायनायखौ आरो जों मा होबावगोन? बाख्नायनाया आरो जों जोबनो गैयै जों बाख्नायबाय, जोबनो गैयै जों बाख्नायनानै बिथांखौ ओरैबायदि हामबाय होबाय, जाहाथे बिथाङा जोंनि बे रायजो राजाखौ अदुर भबिसत आरो नायबावगोन आरो बिथांखौ जोङो जेब्लाबो मदद आरो हेफाजाब मोनगोन होननानै। बिथाङा जिथु सासे फार्स्ट क्लास कन्ट्रेक्टर, बिथाङा सानसे समाव जोंनि बे लामाखौनो सिसि ब्लक खालामफैनायनि जोंहा सिमां दं। बे सिसि ब्लकखौ बिथांनि दारैनो जों खामानिखौ मावहोगोन, जोंहा आसाबादि। बेनिखायनो दा बिथाङा गावनि जेरै खोथा होनाय, जेरै खोथा होदोंमोन, जेरै जबान होदोंमोन, बे जबान मथे बिथाङा ओरैबायदि मोजाङै मावफुंना होफैबाय। थारमाने जेराव जोङो साइकेलबो सालायनो हायामोन आरो जोंहाथ' प्रत्येकथा न'खरावनो फिरफिलि एबा बाइक दंखासै, दा बेबायदि सालायजायामोन। दिनै बिथाङा गावनि निजे गावनि पकेटनिफ्रायनो जोंनि बे बिक्रमपुर लामाखौ, उत्तर पारखौ बिथाङा गोसो गोजोनै मावना होफैदों। जोङो बिनि थाखाय खौथि खौथि रोजा रोजा जिसु समफ्रामारि बिथांनिसिम जोङो साबायखर थाबाय। आरो जोबथानायाव जोंहा बुङाबाबो जागौमोन, खिन्थु बुंनो लुबैथारबाय आङो। जोंहा जिथु लकेलावनो जिथु इएम दं, रन्जित बसुमतारी बिथाङाबो जोङो खैबाबार दरखास्थ' होबाय, जोङो प्लान्टेसन माबा खालामनो नागिरबाय, र' र' एसे नेथ' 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 नेथ'नो दिनै र' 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 होननानैनो दिनै एखे दिनै रदलांदों होनना बुंनांगौ जाहैबाय। आरो र' होनै होनैनो रदलांबाय। दा बिथाङा थांब्लाबो दा जोंजों खुनु बाथ्राखौनो होआ। दा जोंहा जोंनि बेंतल प्राइमारि बिपिएफ हान्जानि मानाव गेदेद आफादगिरि दं आरो मानाव गेदेद जोंनि बे बिपिएफ इयुथनि भाइस प्रेसिडेन्ट सत्यजित बसुमतारी बिथांमोनबो ज' दङ। दा जोङो बिथांमोननि नुजाथिनायावनो आरो मेडिया बिथांमोननि नुजाथिनायाव जोङो गोसो गोजोनै बयखौबो बरायबाय आरो बिथांमोनखौबो, मिडिया बिथांमोनखौबो जोङो गोसो खुसियै जोङो बरायना लाबाय। दा जोबथानायाव मा खालामनो जोङो? जोबथानायाव जिसुआ समफ्रामारि बिथांखौ खौथि खौथि रोजा रोजा जाहाथे अबंलावरिया इसोरा बे बिथांखौ माने गोबाव सम लाखिथों, बेखौ जों हास्थायनानै दिनैनि बे सुंद' बे लामा बाला अन्थाइ सेन्ड ग्रेभेल खालामनायाव गोसो मोदोम जिउ होनानै जों बिथांखौ बाख्नायदों।